Solution, solution. We want solution, solution, solution. We want solution, solution, solution. Laishram लादुसिंखौ बोखारनांगौनि जमदुवार एबसु लोगोसे कसुगाव एबसुनि से घन्टा धर्ना। प्रफेसार लाइस्राम लादुसिंखौ जेरैखिजाया बोखारनांगौनि थाखाय दिनै क'क्राझार जिल्लानि गुबुन गुबुन फरायसालिमायाव धर्ना हाबाफारि लानाय बायदि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार एबसु लोगोसे कसुगाव एबसुनि बानजायनायाव जमदुवार फरायसालिमानि फरायसाफोरखौ लाफानानै जमदुवार फरायसालिमानि लांगोनायाव से घन्टा सोमावसारनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियावनो जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि मनिन बसुमतारियाबो बाहागो लाफैनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बुंदों फै जों आबुङै मिथिना लानि। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बे बेन्दोंआव थानाय गुबुन गुबुन फरायसालिमायाव दिनै से घन्टानि धर्ना हाबाफारि लादों। बे हाबाफारि लानायनि माखासे जाहोनफोर दङ। 2022 सनाव प्रफेसार लाइस्राम लादुसिं, जायहा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि भिसि, बिथांनि एगेन्स्टै मोनसे केस रुजु खालामनाय जादों आरो बे केस रुजु खालामनाय बायदियै under section 120B, 409, 420 read with 13A आरो 13(2), बे सेक्सननि अधीनाव बिथाङा सासे क्रिमिनाल, बिथाङा सासे कराप्टेड सासे भिसि। बिथांनि एगेन्स्टै Directorate of Vigilance Anti Corruption आरो सिएम भिजिलेन्सनि इनभेस्टिगेसनाव बिथाङा सासे दायनिगिरि। बिनिखायनो बिथाङा बे सेक्सननि आन्डाराव बिथाङा सासे दसि, जायनि फलाव बिथाङा एन्टिसिपेटरि बेल लानानै बिथाङा आवगस्ट मासनि जोबथा 30 तारिखसिम बिथाङा लिभआव बिथांखौ दोननाय जादोंमोन। नाथाय बावैसो जोङो खोनादों, बिथाङा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जे सिट, बे चेयाराव बिथाङा जिरायफिनबाय। दुलाराय बर' फरायसा आफादा माब्लाबाबो बेखौ सयज' खालामनाय नङा। मानोना लाइस्राम लादुसिङा भिसि जानानै थानायनि उननिफ्राय जे फाइनाल सेमनि, गुबुन गुबुन कलेजनि फाइनाल सेमनि जेनाखि रिजाल्ट, बे रिजाल्टआ टाइमलि ओंखारा, जायनि फलाव जोंनि फरायसाफोरनि जे गुबुन हायार इडुकेसननि थाखाय गुबुन इउनिभारसिटियाव एडमिसन लानांगौनि बेलायाव गोबां टेकनिकेलि उसुबिदाजों मोगा मोगि जानो गोनां जादों। बेजों लोगोसे बिथाङा नांगौ बायदि बिथाङा डिग्रिनि जेनाखि बिजाबफोर, बे बिजाबफोर दिरुननायावबो बिथाङा फैलार जादों। बेजों लोगोसे बिथाङा गुबुन गुबुन समाज बेरेखा हाबायाव बिथाङा लोब्बा दङ। बेनिखायनो प्रफेसार लाइस्राम लादुसिङा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि भिसि जानानै थाबाय थायोब्ला जोंनि गोबां फरायसाफोरनि भबिसतआ धंस' जागोन। आरो जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै, दिनैनि फरायसाया जोंनि गाबोननि नोगोरारि। बे इउनिभारसिटियाव फरायनानै जोंनि फरायसाफ्रा साफा साफा सुबुं सम्पद जानांगोन। गाबोन जोंनि बड'लेण्डखौ, गाबोन आसामखौ बिथांमोनहानो सामलायनांगोन। नाथाय बे इउनिभारसिटियाव फरायनानै लाइस्राम लादुसिंनि थाखाय जुदि जोंनि भबिसत, जोंनि फरायसाफोरनि भबिसतआ धंस' जानांगौब्ला, बे सारा जोंनि बर' माहारिनि, बिटिआर ओनसोलनि, बड'लेण्ड ओनसोलनि बा गुबुन गुबुन जोंनि ओनसोलनि थाखाय बियो जोबोद खहा गोनां। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा लाइस्राम लादुसिंखौ जेरैखि जाया बड'लेण्ड इउनिभारसिटिनि भिसि बिबाननिफ्राय बोखारनांगौ आरो बेयाव गोदान भिसि एपइन्ट खालामनांगौ। बे दाबिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा खालामबोबाय थादों। बर' थुनलाइ आफादा बे दाबिखौ खालामबोबाय थादों। आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा से घन्टानि थाखाय गुबुन गुबुन फरायसालिमायाव से घन्टानि जे धर्ना हाबाफारि, बे हाबाफारिखौ लादों। दिनै जोङो जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंआव जमदुवार बे फरायसालिमायाव से घन्टा धर्ना जे हाबाफारि, बे हाबाफारिखौ मावफुंदों। दिनै बे धर्ना हाबाफारिनि गेजेरजों लाइस्राम लादुसिंखौ थाबैनो बोखारनांगौनि थाखाय आसामनि जोंनि मानगोनां गभर्नर बिथांनिसिमबो जोङो दाबि दैखांदों, बिथाङा जाहाथे जोंनि दाबिखौ खोनासङो आरो थाबैनो प्रफेसार लाइस्राम लादुसिंखौ बड'लेण्ड इउनिभारसिटि भिसि बिबाननिफ्राय बोख्लायनानै गोदान बेयाव सासे भिसि एपइन्ट खालामो। बेयो जोंनि दाबि। आरो बे दाबिखौ जेब्लासिम बिथाङा खोनासंनानै गोदान भिसि एपइन्ट खालामनाय नङा, गुबुन गुबुन हाबाफारि दुलाराय बर' फरायसा आफादा लानो जेब्लायबो थियारि। आरो सारा जोंनि फरायसाफोरनि बेनिफिटनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा एनि काइन्ड अफ प्रग्राम जोङो लानो बायद' जागोन। आरो बेनो दिनै जोङो जोङो आसामनि मानगोनां गभर्नर बिथांनिसिम। जोङो बे मेसेजखौ जोङो हरनाय जादों। सार, बे बर'फोरनि गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजोंहाय जोंनि बे क'क्राझाराव मोनलायगासिनो दं। दा बिटिआर गभर्नमेन्ट साइडनिफ्राय माबाफोर मेसेजफोर बिदि होनायफोर जाबाय नामा दासिमाव? नोंगौ, बड'लेण्ड इउनिभारसिटिया दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' माहारिनि आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायजों सोमोन्दो दङ आरो जोंनि गोबां बिदा फंबायफोरनि थै आरो गोलोमदैजों सोरजिजानाय जे बड'लेण्ड इउनिभारसिटि, बे इउनिभारसिटिनि जेनाखि बिसि लाइस्राम लादुसिं, बिनि जेनाखि करापसन बा गुबुन गुबुन बिथिङाव गोहैलो खालामनाय, बियो जों बर' माहारिखौ इम'सन खालामदों, जोंखौ सेन्टिमेन्टेल खालामदों। आरो जोङो दिनैसिम बिटिआरनि जेनाखि खुंगिरि सिएम बिथांखौबो जोङो खावलायदों आरो बिथाङाबो बे इसुखौ लानानै जोङो सावरायदों होननाय जोङो खोनादों। नाथाय बबे लेभेलसिम बिथांमोननि सावरायनाया जादों, जोङो दायो मिथिथ'वा। हयथ' बिथाङा गावनि साइडनिफ्राय जेबायदि रल लानांगौ, हयथ' लादों। बिनिखायनो जोङो दिनै खावलायगोन, बिथाङाबो बे इसुखौ लानानै सिरियास जानांगौ जोङो सानदों आरो बे बिसिखौ थाबैनो बोखारनांगौ। बे दुलाराय बर' फरायसा आफादनि थाद'नाय गैयै बे दाबि आरो बे दाबिया थांबाय थागोन। जुदि इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लादु सिंखौहाय बोखारथाराबा दुलाराय बर' फरायसा आफादनि रला माबायदि जागोन बुंनो हागोन? दुलाराय बर' फरायसा आफादनि रला आनटिल एन्ड आनलेस जोङो बे इउनिभारसिटिखौ जोङो बेंखनगोन आरो बिनि थाखाय एनि काइन्ड अफ जोङो प्रग्राम, जोङो बबे फर्मुलानि गेजेरजों, मा पलिसि स्ट्रेटेजिनि गेजेरजों जेबायदि हाबाफारि लानाय जायो, जोङो बे हाबाफारिखौ लानो दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो थियारि। बेयाव जेबो कमप्रमाइस गैया, जोंनि दाबिया थांबाय थागोन। बयनिसिमबो आङो बे समाव बावहरग्रोनाय जाबाय, साबायखर बावहरग्रोनाय जाबाय। दिनैहाय जे मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे जे जोंनो बिथोन हरनाय जादों, दख'राफोरसिम बिथोन हरनाय जादों, जिल्ला आफादा जोंनो दिनैनि जे हाबाफारि बेखौ लानांगौ, बिनि थाखाय बिथोन हरनाय जादों। दा क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै जोंनि जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, लोगोसेयै कसुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद जथायै नैबे सराइबिल नि सिङाव थानाय जे जमदुवार फरायसालिमा, बे फरायसालिमायाव 1 घन्टानि जोङो हाबाफारि, बेयाव धर्ना हाबाफारि बेयाव लानाय जादों। दा बे हाबाफारियाव जोङो बेनो उद्देस्स'आ बेनो जे प्रफेसार लाइस्राम लादुसिं बिथाङा जे काराप्टेड सासे मानसि, बिथाङा जे क्रिमिनाल, बिथाङा जे मानसि, दा बिनि एगेन्स्टआव जोङो 1 घन्टानि थाखाय धर्ना हाबाफारि लानाय जादों। दा बे हाबाफारियाव जोंनि क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव लोगो आफादगिरि मुस्रि मनिन बसुमतारी बिथाङा बाहागो लाफैदों। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो ब्रैथि नेहाथारि मानगोनां मानिजाथाव बिजय कुमार ब्रह्म बिथाङा बाहागो लाफैदों। कसुगाव दख'रानिफ्राय बेयावहाय बाहागो लाफैदों आरो जोंनि दख'रानि सिङाव थानाय दालाइसाफोर आरो जमदुवार फरायसालिमानि जायहा डिग्रिनि फरायसा बिथांमोन दङ, फरायसुला फरायसुलि, बिथांमोनाबो बेयाव मैखोमै बाहागो लादों आरो जोंनि दिनैनि हाबाफारिया एफेक्टिभ जागोन होननानै मिजिंथिदों।